CM, EMs এবং প্রিন্সিপাল অফিসার্স এডিশনাল CEO রগনতেই কাইসা খুব ইম্পর্টেন্ট মিটিং থাকা মো মিটিং ni এজেন্ডা খা 9 তারিখ ইন্টারন্যাশনাল ইন্ডিজিনাস ডে बाहायख्लायजों आबनो सेलिब्रेट खालायनाय 15th August नि फ्लैग होस्टिंग नो बाहायगे खालायनाय 19th of August महाराजा वीर विक्रम नि आजाइमा सालनो रगि तामो तामो पानदांनाय एवं 23 तारिख आगस्ट चिनी एडीसी मानमानि दिन आबनो बाहायख्लायजों सेलिब्रेट खालायनाय बनतै कगलाम पानदां खायचे एवं विभिन्न कमिटी जों दिनै स्नामका आरो इनविटेशन कमिटी दंनाय कल्चरल प्रोग्राम नो साजुबि दिसानान बागै कायसे कमिटिंग नाय एवं स्पोर्ट्स कल्चरल प्रोग्राम ड्रामा जोनाल भित्तिक बाहायग्लाय जोनाल प्रोग्राम नाय निर्देश थांनाय हैचे एवरी जोनाल इंडिजिनास डेबो पालनमा खालायनाय 15 August 19th August महाराजा वीर विक्रमनि आजाइमा साल एवं 23 तारिख निजे एडीसी मानमानि सालनोबो जोनाल भित्तिक जों प्रोग्राम खालायनाय बरं बागै बेयार मिनिमाम बाजेट रहर जागनाय अब बाजेटो तामो तामो बाहायग्लाय बर खरच खालायनाय स्टेज थांना थाखाय आरो मुखे एवरीथिं वी वांट टू मेक इट अ रिमार्केबल ईयर फॉर तिप्रामथा जों भाइमानि उलो अमो रिमार्केबली इंटरनेशनल इंडिजिनास डे रक पालन थुम संगाबनाय एवं हास्तेनि जेनि ताकुपे बुकुपसं सिनेमा प्रोग्राम रगो पार्टिसिपेट खालायनाय जोंहाबो आसा दङ एवं गाहाम नंनाय हैचे जों एडीसी नि हाफान जों जायदबि दङ मो प्रोग्राम रक जतनो सक्सेसफुल हामबाय